गिबियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ हामबाय होनदों, क'र कमिटिखौ हामबाय होनदों। जोंनि गेजेराव गासैखौबो बिजिरलायनायनि गेजेरजों आंखौ 19 नं सिदलि बियाबनिफ्राय बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय आरो आं दिनै बिथांमोनखौ धन्यबाद होनायजों लोगोसे बिटिसिआव थानाय 35 लाख जोंनि जा बिटिआर बाखि भारतीय नागरिकजों लोगोसे नैबे जोंनि 19 नं सिदलि बियाबाव 2,17,000 जोंनि भटार्सफोर दङ। आं जोंनि इउपिपिएल दोलोनि जानानै आंनि जानानै गुरैयै साफ्रोमबो भटार्सफोरनिसिम गुरैयै खावलायगोन जेन जोंनि आसामनि जौगानायनि थाखाय आरो आसाम एसेम्ब्लियाव थांनानै बिटिसि हालामनि आरो नैबे 19 नं सिदलि बियाबनि जानानै जौगाथायनि जा बिहननाय बे बिहननायखौ लाबोनो हायो बेखौनो आं रायजो राजाफोरनि खाथिसिम खावलायगोन जेन बिथांमोननि आशीर्बादा थागोन आरो बे आशीर्बादनि गेजेरजों बिहननायखौ लाबोनो हागोन होननानै। थांनाय बिटिसि सरकाराव बिटिआर सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 50निख्रुइबो बांसिन मानसिखौ जोङो जेलनिफ्राय जोंनि एक्स एनडिबि जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों बख'नो हादों आरो गोबां खामानिखौ जोङो मावलांदों। गासैबो हा हुनि जेंनाफोरखौ जों फोजोबनो नाजादोंमोन। नाथाय दिनै एनडिबिनि सासे सोद्रोमा जानानै आं दिनै बावहाय बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै। आं सासे बर'लेण्डनि मा होनो सिटिजेन जानानैसो आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे जोंनि एनडिबिआ बर'लेण्डआवहाय जौगाथाय लाबोनायनि थाखाय हारि राव हारिमु गायसननायनि थाखाय गासैबो जाथि जनगोष्ठीखौ बजबनानै इउपिपिएलनि गेजेरजों जौगानायनि जा खामानि मावदोंमोन बे खामानिखौ मावफुंहोनो थाखाय दिनै जोंनि पार्टिया आंखौ बिजाथि महरै सायख'दों आरो बे खामानिखौ आं आसाम एसेम्ब्लियाव थांनानै मावहैनो नाजागोन आरो नाजानायजों लोगोसे जौगाथायजों लोगोसे जोंनि बे हालामखौ माबोरै सोलोंथाइ बिथिङाव मुलुगनि गेजेराव जौसिन थाखोआव लांनो हायो बेखौबो जों नाजागोन। सार माब्लानिफ्राय रायजो राजानि खाथियाव थांगोन नोंथाङा? ओरैनो जों पार्टि हिसाबै गोबाव समनिफ्रायनो मावगासिनो दङ। दिनै बिजाथि डिक्लेयार होबाय हिसाबै बिजाथि महरै आं दानिफ्रायनो ओंखारबाय होननानै बुंनो हायो। मानोना आं दहायसिमाव दा जाखिनि खामानि मावदों बे पार्टिनिमोन, दा बिजाथि महरै आं ओंखारनायनि लामा लागोन। रायजो राजाखौ इउपिपिएल दोलोखौ मानो भट होनांगौ सानो? रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ बिनिखायनो भट होनांगौ। बिटिसिआव इउपिपिएलआल' आसामाव इउपिपिएलआल' मोनसे दोलो जे 26टा जाथि जनगोष्ठीखौ लानानै दिनै सान्थि गायसननो हादों। 26टा जाथि जनगोष्ठीखौ लानानै बर'लेण्डनि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय जोङो लामा लानो हादों। दा 26टा जाथि जनगोष्ठीखौ लानानै जोङो इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव खामानि मावनो हानाय बायदियै 140निख्रुइबो बांसिन जाथि जनगोष्ठीखौ लानानै इउपिपिएल दोलोआ आसामावबो खामानि मावनो हाहैगोन बेखौ जोङो फोथायनाय दङ आरो बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा सान्थि जौगाथाय आरो खौसेथिनि थाखाय जोंखौ हेफाजाब खालामगोन होननानै जोंहा फोथायनाय दं। बिजाथिनि जे टिकेट बेखौ लानानै दोलो बास्लायनाय जों नुदों। बियो स्वाभाबिक। मानसि हिसाबै मोननो लुबैनाया बयहाबो थायो आरो गावनि मिजिङा जाफुङाब्ला बोराबनाय बेरेदनाय बियो थाखायो। खिन्थु बियो बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनैनि दिनाव गिदिर रंजानायनि दिन। मानोना 19 सिदलि बिधान सभानि दिनै जेनोखि केन्डिडेट बिथां जोंनि मानगोनां आगुनि EM रन्जित बसुमतारीखौ दिनै फोसावबाय। जों दिनै जोबोर रंजादों आरो दिनै गोबां जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसना बेखौ बरायनो होननानै दिनै नेनानै दंखायोमोन आरो बेनि सायाव जोबोर गोजोननाय दं आरो इउपिपिएलनि सायावहाय जोङो बाख्नायदों जे एनडिबिखौ नायनानै जे जोंनो मोजां जोंनि बे ओनसोलाव देरहानायनि केन्डिडेट होदों बेनि थाखाय धन्यबाद होयो आरो बेवहाय जोंहा गोजोननाय दङ। माबायदि भट लानानै देरहानो हागोन? बेयावथ' आंनि जेनोखि रिसार्च स्टाडि खालामनाय बेवहाय जों देरहागोना 100%। बेखौ जोङो बेसेबां भट बेखौ आं बुंथ'ला, उनाव समासो बेखौ फोरमायसिगोन। सार गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो टिकेट बिदोंमोन, नाथाय बिथांमोना मोननो हायाखै। बिथांमोनखौ मा दलनि माबाया बेनो नेम निथिया बयबो हास्थायो आरो बयहाबो पलिटिकेल आपग्रेडेसन बेखौ लुबैयो। खिन्थु दलहा मोनसे नेम निथि थायो, जायहा दला होयो बेयो मानिनानै सोलियो। जायहा बेखौनो मानिया बेनो माने गावनि पलिटिकेल केरियारा दंस' जायो। गतिके बयहाबो हाइकामान्डआ जेरैहाय अर्डार होयो बेबायदिहाय मानियो आरो जों नुबोबाय थादों आरो बेनो सैथो जे हाइकामान्डआ मा होयो बेनो गासैबो सोलिजोबो आरो मानियो बेनो। एकदम पुरा रेडि, आवगायनिफ्रायनो प्रिपारेसन आरो बेखौनो हास्थायनानै दंमोन जे एनडिबिनिफ्राय जिखुनु सासे बिथांखौनो खोनाबाय थाखादों आरो बेनि थाखाय प्रिपारेसना दङ।
गत्तै बे जोंनि 19 नम्बर सिडली समस्थियावल' नङा गत्तै बिटिआर जे बेवहाय जेसेबां एनडिपि दं आरो बेवहाय सापर्ट खालामखौबोनो जोङो दिनैहाय नुदों आरो बिथांमोना बेखौनो हांख्रायबाय थादोंमोन दा बेयाव मोननायाव खुसियावनो बयबो ज' ज'यै खामानिखौ मावगोन बेवहायथ' दा बिजेपिनिथ' गैखायानो जेनेबा बिजेपि माने बिपिएफ थारैनो दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानो होननानै बुङोबा जों गोबां समनिफ्रायनो हास्थायबोगासिनो दंमोन जे रन्जित बसुमतारी सारखौहाय केन्डिडेट हिसाबै मोनबा मोजां जागोन होननानै बेनि हिसाबैबो जों गोबां सावरायनाय जादों जोंहा मानगोनां बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर' सारजों गमामायैनो बिथाङा दिनै मुंखौ फोसावना होबाय सिडली 19 नं सिडलीनि थाखाय थ' बिथांनि थाखाय जोङो दिनै एक्स एनडिपि हिसाबै गोबां जोंनि दैदेनगिरि लोगोफोरखौ लिंहरनानै मोनसे जुथुमानि गेजेरजों जों फोरमायलायनाय जादों आरो जों बेखौनो लुबैदों जे जोंनि एक्स एनडिपिनि जेसेबां दङ जोङो बिथांनि थाखाय खामानि मावना होगोन लोगोसे इउपिपिएलनि जेराव केन्डिडेट होदों जों एक्स एनडिपि हिसाबै जों जेरावबो खामानि मावगोन जोङो बिथांनि थाखायल' नङा जों इउपिपिएलनि जेसेबां केन्डिडेट होदों जों बाहायनो खामानि मावजोबगोन एक्स एनडिपि वेलफेयार हिसाबै एबा एक्स एनडिपि हिसाबै एनडिपिनि जे जेंना बेखौ सुस्रांनायाव इउपिपिएलआ बेसेबांसो जाफुंसारगोन होनना सानो जोङो जुदि बुङो थांनाय 27 जानुवारि 2020निफ्राय एकर्ड जानायनि उनाव जे इउपिपिएलआ सरकार दाबाय सरकार दाजेननायनिफ्राय डे वाननिफ्रायनो बिथांमोना जोंनि मार्टियार्सफोर जे मार्टियार्सफोरनि अनसुंथाइ होनायाव गोबां हेफाजाब मदद होदों पार्टि हिसाबै दिनै गोबाङानो मोननानै रंजानाय मोनदों मानो होननानै बुङोबा 5 बोसोराव खनबा होबोनो हाबाय मार्टियार्सफोरनो बे बिराद गिदिर मोनसे इउपिपिएलनि थाखाय जाफुंसार हाबाफारि लोगोसे इउपिपिएलनि नाजानायावनो रन्जित बसुमतारी सारनि नाजानायाव गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि नाजानायाव आरो मानगोनां प्रमद बर' सारनि हेफाजाब आरो मददजों जोंहा जेलाव थानाय एनआइनि जेसेबां केस दङ बिथांमोना गनायाव सक्षम जादों आरो बिथांमोना गावनि न'खर संसारजों दिनै रायजो जागासिनो दङ आरो मोनसे गिदिर बाथ्राया जाहैबाय भुटान जेलाव 25 बोसोर जेल जानाय बिथांमोननि जेलनि साजाया 25 बोसोरमोन नाथाय बिथांमोनखौ जोङो 10 बोसोरावनो इउपिपिएलनि नाजानाय आरो खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोनखौ बख'नो हादों थ' थारैनो गमामायैनो एक्स एनडिपिनि थाखाय इउपिपिएल सरकारा जोबोद खामानि मावदों आरो दा दिनै जोङो बिनि थाखायनो बयबो साखाफारा जादों जे इउपिपिएलखौनो हेफाजाब मदद होनानै जों देरहासार जाहोगोन गोजोन्थों